हाहा मोनसे मस्त प्लेनिं दं आंनि दिमागाव फैदों मा प्लेनिं आफा मा प्लेनिं ओरै फै मा बुजिबायना औ आफा बुजिबाय आफा प्लेनिंआथ' मोजांमोन नाथाय रिस्कि दंस' मायबा जाबालाय आफा हमजाबालाय ओइ थमजिया नोंनो माल नाङा नामा मालखौथ' नांगौ आफा हमजाबा खिन्थु जेलाव थांनांगोन ना टेनसन लानाङा आं थानायाव आरो जेल जागोन नामा खालि फकासल' खालाय खामानियाव फकास जागोन आफा सानदोंमोन जानाय मोनब्लाथाय फैगौ दानावनो माबारै मन्दिराव लांनानै हाबाखौ खालायनानै होगोन होननानै आंबोथ' बेबायदिनो सानदोंमोनलै बिमा जायासैयानो माथो नै आरो बिमा बे केन्सेल जाबाय होननानै आबानि सिगाङाव बुंनाङा औ माने बुंब्लाथाय आरो गोसोखौ बियो दुखु मोनगोन ना बेनिखायनो जेबो बुंनाङा जेबो बुंथ'नांला बिनि सिगाङाव बुङा बिफा बुङा आरो नोङो खिन्थायाखैमोनथ' जेनेबा सिख्लाया अबेनि मा बेफोरखौ खिन्थादोंमोन नामा खिन्थायाखै बेफोरखौ जेबो खालि आं मेट्रिक पास होननानै बे जेनेबा बेखौल' बुंदोंमोन आं अ बे सिख्लानि बाथ्राखौ ना औ जेबो नङा दे होमब्लालाय शनि ग्रहआनो दानजाला खोमा बिफा नै बिफा जोंनि खाथियाव अबाव शनि मन्दिर दंलै जोंनावलाय बे एरियायावलाय अबाव दंथाय गैया बै हारसा गामि बारनानैसो दङ औ बै हारसा गामिखौ बारनानैसो दंना खाथियावथ' गैलाना गैला थर' जोंफोरनियालाय बर' गामिफोरावलाय अबाव शनि मन्दिर थायो थायानो माथो शनि बाबानि मन्दिरानो गैया माथो जोंफोरनियालाय अबावबासो दङ गैयानो होनजायो बर' गामिफोराव औलै बिफा नै बिफा आं सानदोंमोन न'खरा खनि ग्रहजोंसो बुंफबजोब्बाय नामा खेबसे खनि बाबानि मन्दिराव थांनानै दान फुइनाव फुजा सुजा होनानै फैनाया हामगोन नामा जेनेबा इसोरखौबो नुला नालाय जोंफोर मानसिया बे फुजाफोरखौनो होनानै एसे गोसोफोरखौ सान्ति लानोसै नङा होमबा दान फुइनाव खालामबा एसे गोसोफोरखौबो गोजोननाय मोनोना दे जागोन दे बिमा होमब्लालाय थांनो फैगोन सप्तायाव थांसै होमब्लालाय औ बिफा बेबायदिनो खालायनोसै आबा सन्जय आरो न'खरनि मोजांनि थाखाय हैनोसै आरो सन्जयखौबो जेबो जानो होआ बे खालि सनिबार खालि बिखौबो लानानै थांसै लोंला लोंसि खालायनो होनाङा नों खेबसे मोजाङै रायज्लायनानै बुंनाय सनिबार खालि जेबो लोंनाङा होननानै फुजा हैगोन होननानै बिखौबो लांफानोसै दे आं फैब्लाथाय रायज्लायगोन दे बुंगोन दालाय अबाव खिनो नोङो बे लामायाव मानसि गोजा माथो खिनो हाथारला न' मोनसिगोनानो दसे हाबा दसे थांबानो देरजेन देर हमथानाय दा बेयाव अबाव खिनो हाबा र' फै हाथारला बाराय फै बै दंफां सिङाव फै अरे हाँ मैं घर पहुंच गई फै अरे आप पहचाना ओह जी आप हाँ ओह ये बेटा आपका है ओह कितना क्यूट है स्कूल से लाए हो हाँ स्कूल से ओह अच्छा ठीक है क्या हुआ इसको क्यों रो रहा है ये क्या बताऊं इसको वो टॉयलेट जाना है यहाँ कहाँ पे टॉयलेट करने की जगह ही नहीं है हमारे घर मेरा घर पास में ही है वही है चलो वहाँ पे कर सकते हैं ओह चलो बच्चा है कोई बात नहीं कहाँ टॉयलेट करेगा ये पास में ही है मेरा घर वही है चलो थांनो ना बा बे आंटी मोननियाव बैनो न'आनो मोखाङावनो थांनो बांगन दू हाँ ये जाएगा बोल रहा है चलो फिर आप बुरा तो नहीं मानोगे ये क्या बुरा मानूंगी अरे चलो बेटा आ जाओ थोदो बे आंटी मोननियावनो खिनोसै नोंखौ आं सानफ्रोमबो खिनो होयोना फुङाव खिया नोङो नुदोंना दा बेसे डिस्टार्ब जाखो मालायनावसो खिनांगौ जाबाय थौ हाँ हेलो कहाँ पे हो मेरे अड्डे में ठीक है फिर मैं आ रहा हूँ वही पुराने अड्डे पे ना हाँ ठीक है मैंने जो बोला था याद है ना तुम्हें याद है पहले तो तुम आ जाओ यहाँ पे बात करेंगे फेस टू फेस
खुद बात नहीं कर सकते। ठीक है थै बेफोरखौबो मावबाय थायोलै सोरबा बार'नो हिनजावफोरा जायोलै बेफोरखौ इसोर मावाबाबो जाया गथ'आ फैनो जाबाय दा ओंखाम मोनजायाबा बेसेबा रांखिनि बायदि रागा जोंगोन फैबाय फै जागोन र' जागोन जाथ'वाखै नै दासो संनो नागिरदों आं बेखौ जाया सानफ्रोमबो सानफ्रोमबो नोङो गोथाव संथारा बायदि नोङो गाज्रि सङो जाम्बि आंसो गोथाव सङो जाया आं अमा बेदरसो जागोन नारजि अमा बेदर जाया आं बेखौ नोङो सानफ्रोमबो आलु रुनाय दालि रुनाय बेखौल' बिलाहि सावो जाया आइ गोथावै संगोन आङो मस्ला मारिनानै मा बेदर नांगौ नोंलाय जारलासोलै गथ'फोरजोंबो दाय हराव जागोन हराव दा सम गैथारला आंहा खामानि दङ गथ'आबो बेसे जाबाय थानो दोनो आलु बयल दालि बयल आंबो बानानैनो बेफोरखौनो संबाय थायो बेसेरि गथ'आबो अन्थावनो जेबोखौनो मोनजाला आंबो बानाय मोनसोयो बेफोर खामानिखौलाय हिनजावफोरसो मावो आं बेसे सङै जाहोनो बालायलांबाय आङो सासे हिनजावखौबो नागिरना मोनला बालन्दिफोरबो गैला जाबाय नामा बे संसारावलाय साला सोरखौबा फसायबाबो लाबोनो नागिरबाबो माबा बयफ्रेन्ड गोनां माइबा गोनां बयफ्रेन्ड दंखायो माबा साख्रिया लानांगौ हिनजावखौनो मोनला साला बुरै हिनजावखौबो मोनला बुरैना थानाय हिनजावफोरखौबो सासेबो मोनला मा जाजोबखो मानसिफोरा ना मोदैफोरा जाजोब्बाय सालानि हिनजाव थानाय समावबा जेखिंबो सिख्लामोन सिख्लाफोरा प्रप'जबो होलायोमोन दाबा हले हिनजावबो गैलाखाय सिख्लाफोराबो प्रप'ज होला साला हमारी वजह से आपको डिस्टर्ब हुआ होगा काम का डिस्टर्ब कर दिया हमने आपको अरे क्या बोलती हो तुम कोई बात नहीं ऐसा होता रहता है कोई बात नहीं बुरा मत मानना अरे फ्रेंड क्या तुम भी ऐसे ही कभी कभी आ जाना हमारे घर पे चाय पीने के लिए ठीक है मैं भी अकेले रहती हूँ ना हस्बैंड भी घर पे नहीं रहता है और मेरा बच्चा जो है वो भी बीच में हॉस्टल में ही रहता है कभी कभी आता है घर में हाँ ठीक है आप भी जाना हाँ ठीक है तुम लोग खाना खा के जाओ ना सिर्फ चाय ही पिया मुझे अच्छा लगेगा नहीं फ्रेंड फिर कभी आऊंगी अच्छा फिर ठीक है बाबा गुटाल आंटी को थैंक यू बुं थांसै जोङो थैंक यू आंटी अरे बाबा कोई नहीं वेलकम फिर कभी घूमने आना मम्मी के साथ ठीक है हाँ चलो फिर चलते हैं हम थैंक यू फिर से मदद करने के लिए लीला वेलकम सुदाम ठीक है बाय आंटी बाय मानो दाबो सफैयाखै बिसोरलाय ओरैबालाय माथो देरथानि सिगाङावनो सफैयो दुथा बारलायलांबाय दाबो फैला ना बबावबा थांखो बिहामजोआ हाथायफोर खालायनो माथो आंनि सिगाङावलाय जेबो बुङाखै थांगोन होननानैलाय थांबालाय माथो थांनायनि सिगां बुंखायो खोन्थालांखायो बिहामजोआ मानो गोबाव जाखोथाय सिन्था जासैलाय आंहा समाव सफैयाबा मा जायो मा मायो गारि गुरा दंसै लामाफोरावबो एसेबा गारि फैसोयो बै थिनियालिसिम नायनानै फैनोसै नामा आरो न'खौबो साबि मारिना थांनांगोन ना रावबो गैयाबा बेबायदि गालांनानै थांनो हाया बिहामजोआबा साबिखौबा अबाव दोनदों बिहामजोआ थार बाथ्राखौनो बुंबादोंमोन मबाइल गंसे ला होननानै लामारनांसिगोन मबाइलखौनो गंसे दा मालायबा मबाइल थानायमोनब्ला फन खालायनानै सोंनो हाहरगौमोन ना मा खालायदों मा मादों मानो फैयाखै होननानै दा मबाइल थायैखाय जाल्ला जाबाय नै आबौनि स्कुल सुथि जानाया समा बारायबाय बारायाखै खोमाथ' बिहामजोआलाय बुंदोंमोन माथो स्कुलनि सुथि समा बारायनायब्ला रादाया फैबोलाथाय एबार गंसे मबाइलखौनो बायनानै होनो होगोन र' खम दामब्लाबो जागोन थांनो नागिरदों पार्लाराव थांनो नागिरदों आंहा पेटिकुट खालायजानो पेटिकुट मा पेटिकुट नङा पेडिकिउर मा बुस्थु बेलाय माबा बुस्थु आरो नोंलाय मानो नांगौ नों जेबो मिन्थिया दे आग्लानि मानसि बेबायदिनो थांसै नोङो फास्रा सास्रा लायालासिनो अबाव फास्रायालाय दङ मिनानि फास्राखौ लागोन आं मिनाबो थांगोननो थांसै आं अबाव बेरायथिंहैबाय थायो मा पार्लाराव पेटिकुट मा खालायलाबाय थायो बेफोरखौ मा जाखो नोंना मोजां मोननायालाय मालाय बिजामादैयाबा नै हाबा जालायलांसिगोन खोमा खैनाखौनो नायनो थांबाय खोमा गावासो बेरायनायानो जोबला मा पार्लार थांबाय थायो बेलाय लांगोन ना लांमारा नोंखौलाय नोंनि गोसो थोनाया ना ओरैनोफ्रासो गोसो सिख्लादों नोंबो माबा जानला मानला समफोरावनो जानला मानला बाथ्राफोरखौ बुंलाबायोलै अबेबा थांनो नागिरनायफोराव गोसो गाज्रिनि मोनसां थांसां हा मानो थैसेबां गोबाव जाखो आबै गोग्लैगोनलै आबा खारनाङा मानो गोबाव जानाय एसेबां
आंहासो बेसेबा गिनाय मोन्दोंमोन बिखा ख्लाब ख्लाब मोनलायनाय बेनि थाखायनो गोबाव जाबाय लामा गेजेरावनो खिनो ओंखारनानै आबै आं गोदान आन्टि मोनदों आन्टि मोननाव थांदों आङो बेनिफ्राय खिदों आङो दा दिस्टार्ब होनानै दा मिनिनो फैदों लामा गेजेरावनो खिनो ओंखारनानै स्कुलाव खिनो ओंखारनायबा मा जागौमोन नोङो स्कुलनि क्लासावनो खिन्थानोबोथ' रोंनाय नङामोन नोङो खिना लागौमोन जाम्बा गथ'आ मिनिनो फैदों सानफ्रोमबो खिना थाङा र' नोंखौ होगोन आङो फुङावनो सानफ्रोमबो खि होननानै बुङो खियालासिनो थाङो दा स्कुलनि खिना लांनाय मा जागौमोन नोङो स्कुलाव खिना लानायबा मिनिगौमोन नोंखौ लोगोफोरा मिनिया स्कुलाव खिनो ओंखारखायाबोदां बेनिफ्राय अबावथ' खिहोखौ बेखौलाय लामा गेजेरावलाय बै माबा आं जे खेबसे लोगो मोन्दों होननानै बुंदोंमोन लालि होननाया बिखौ लामायाव लोगो मोन्दों बिसिना लामा मोखाङाव ना न'आ बिसिनियावनो खिहोनो लांबाय आरो सिनायामुआनो नोंसोर सानैबो थांनाय आरो बिसिनाव आयै उफाय गैया सासेया गाख्रबनानै गाबनानै उफाय गैया जादों मोजां हिन्जावा जोंखौ ओंखामबो जाबोनो होदोंमोन साहा लोंना फैबाय आरो बेखौ लोगो मोननायखायसो नङाबा मा जागौमोन आयै बा साहा लोंनो होलायनाय आरो आयै हिन्जावा मोजां रावबो गैयानो हौवायाबो साख्रि मावो गुबुनावसो थायो गथ'आबो हस्टेलावसो थायोनो गेजेर गेजेर फैयो माब्लाबा थांबावनो होदों आयै दे खैफोदनि समाव मदद खालायदों बेनो बुहुद आरो ना मालाय मानसिबाबो नङाब्ला मालाय मानसिफोरा बेबायदि सोना लायानो रावखौबो लाङानो गावबा गावनि न'आव आयै बेनोथ' मानसिया मोजां दे थौदो आथिं आखाइ सुहैदो आरो बिखौ थुखै खेबसे ओंखामबो जानोसै आंबो बेसेबां ओंखाम उखैदों नोंसोरखौ नेयै जाथारसिगौमोनसो आङो थौ आबा थौदो